उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे साहित्य एकाडेमि जथायै जि मोनसे थुनलाइयारि बेहाय सावरायनाय, जि खन्थाइ आवरायनाय बायदि बायदिखौ लानानै मोनसे हाबाफारि दिनै लानाय जादों डिमाकुसिनि बे स्मल ट्रि ग्र'वार एस'सियेसननि बे नब्लाङाव। आरो बे थुनलाइ जि जथुमाव गोबां जि दैदेनगिरि बा लिरगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांमोना बाहागो लादों। आरो बे बाहागो लानायजों लोगोसे जे बेखौ सामलायबाय थानाय जे बर'कान्त ब्रह्म, जे थुनलाइ बर' थुनलाइ आफादनि जि सासे बारग' दैदेनगिरि, बिथांमोना बाहागो लादों आरो साहित्य एकाडेमिकनि सासे मेम्बार जुरि बर्डनि। आरो बेवहाय गोदान आरो गोजाम जे थुनलाइगिरिफोरा बेहाय बाहागो लादों। आरो बिनि जि थिमखौ होनानै होदों जे थुनलाइनि गेजेरजों गोजोन गायसननाय बर' माहारिनि गेजेराव। दा बे गोजोन गायसननाय जे मोनसे थिम, बे गोजोन गायसननाय थिमा गोबां गिदिर आरो गुबैयै थुनलाइगिरिफोरा बे माने आयदानि सायाव माखासे जे खन्थाइ, सुंद' सल', सल'मा, थुनफावथाय बायदि बायदि लिरनायनि गेजेरजों गोजोन आरो खौसेथिखौ बोरै लाखिनो हायो, बे माने मोन्दांथिखौ जे फरायगिरिफोरनि सिगाङाव होनो हायो। दा दिनैनि समाव जे लिरगिरिफ्रा गोबांब्लाबो फरायगिरिया एसे खम जानायखौ जोङो नुयो। दा बिनि थाखाय दिनैनि समाव ससियेल मिडियानि जुगाव बेखौनो जे लाइमोनफोरखौ खावलायगोन आङो, बेहाय गोदान जे लिरगिरिफोर दङ, लाइमोन लिरगिरिफोर दङ, दिनै गावनि खन्थाइ बा जि सोरजिनाय थुनलाइ, बे थुनलाइखौ एनिमेसननि गेजेरजोंबो बेखौ दिन्थिलांनो हायो। दा एनिमेसनजों होयोब्ला राव बुजियाब्लाबो गुबुन रावनि सुबुंफोराबो बेखौ हमदांनो हायो, बेनि जाथाय आरो बेनि गुबै थिम बेखौ मिथिनो हायो। दा बेनि गेजेरजों माखासे गोदान गोजाम थुनलाइ सोरजिजागोन आरो बेहाय आवरायजागोन। आरो बेजों लोगोसे जे जोंनि जे थुनलाइ जे बिथा, बे बिथाया एसेबाबो बारायबावगोन, बाख्रियाव एसेबाबो बारायगोन, बे मिजिंखौ थिदों। आरो बेबायदि सावरायमेलनि गेजेरजों गोदान आरो गोजाम लिरगिरि, गोजामफोर जेफोरै लिरनाय आरो बिनि सान्थौ आरो सानस्रिखौ बिजिरसननाय, बिजिरनायनि गेजेरजों बिनि गुबै आयदाफोरखौ दिहुननो हायो। लिरगिरिया माखासे आयदा, माखासे थिमखौ लानानै लिरलाङो आरो गुबै थिमखौ दिहुनगिरिया फरायगिरियासो जायो। दा बे माने सल'मायाव, बे खन्थाइयाव, बे रायथाइयाव बा बे थुनफावथायाव मा बेरखांहोनो नागिरदों, बेखौ फरायगिरिया दिनै मोनदांनायनि गेजेरजों माखासे जे बेखौ क्रिटिक्स बिजिरसंनायनि गेजेरजों जेब्ला बेबायदि सावरायमेलाव फोरमायनाय जायो बा लिरथुमनाय जायो, अब्लासो बिनि जे गुबै ओंथिया रोखा जायो। दा बिनि थाखायनो बे बिजिरसंनायाबो गोनांथि। बर' थुनलाइनि गेजेराव जे बिजिरसंनायनि गोनांथि दङ। गोबां लिरगिरिफोरा मोजां मोजां माने सल'फोर लिरलांदों, मोजां मोजां थुनफावथाय बा मोजां मोजां दा गुबैयै खन्थाइफोर लिरदों। दा बे खन्थाइ लिरनायफोरखौ आरो जे बिजिरसंनाय गैयाब्ला बिनि गुबै ओंथिखौ जोङो बयबो रोखा जानो हाया। दा बिनि थाखायनो लिरगिरिजों लोगोसे गुबुन फरायगिरियाबो बे बिजिरसंनायखौ खालामनांगौ आरो बे बिजिरसंनायनि गेजेरजों गुबै आयदाखौ जों दिहुननो हायो। दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाखौ साबायखर बावदों। दा बिथांमोना बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव गोदान सोरजिनाय थुनलाइनि गेजेराव बे खाबुखौ होदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय फिन खेबसे जोङो साबायखर बावदों। गोजोन्थों।